दायो नायगिरि बिथांमोननिसिम फिन खेब बरायहरलायबाय। दा नुखाबाय नोंथांमोना जोंहा सानफा एफा ससियेल मिडियायाव माने निउसखौ बिराद गाज्रिसो नुनाय जाबाय आरोना लोगोफोर। आंथ' माने जि नायो निउसखौ सानसेयाव मोजांखौनो नुला, माने सोरजोंबा बुथार जाजानायल'सो नुनाय जाबाय। बेबो जोंनि बर' हारियासो बुथार जायो आरोना गुबुनदो। दायो उदाय राफा आरोना, बेबो सानै गथ'नि बिमाखौ बुथारदो। उदाय राफाया माने जोबोद दुखुनांथाव बुंनांगोन, माने गथ' गोनांफोरखौ बुथारगासिनो दोङो दा आजिखालि। दा नुखाबाय नोंथांमोना क्लिपाव माबायदि भिडिअआ। दा बेनोसै आरोना लोगोफोर, मा बुंबावनो, जोंहा गुबुन हारिखौथ' जेबो खालामनो हाला। जोंनि बर' हारिफोरासो बुथार जागासिनो दोङो। समाव आइजोखौ जिनाहारि खालामनानै गोदोना हास्रोदनाय जाथाया दुलाराय सनितपुर जिल्लायावनो सोमोनांहोदों। मिथिनाय बायदिब्ला शंकर बसुमतारीनि बिसि लागां बसुमतारीखौ गावजों नांलायनायनि थाखायनो हरनि 8 रिंगायाव फैनानै बुथारदों उदय राभाया। भुगिनांनाय नखरनि दाबि बादियै पुलिसनि गोख्रों एक्सनाव दायनिगिरि उदय राभाया गावखौनो दिनै पुलिसाव गथायो। बे जाथायनि दायनिगिरि उदय राभानि सायाव पुलिस बिफाना माबादि साजा होगोन बेखौ फैगौ समासो फोरमायगोन। नाथाय सनितपुर जिल्लानि 2 नं खथालजुलि गामियाव नुजाथिनाय माने 8टा बाजायाव जिहेतु नांलायदोंमोन आरोना सानै बुथार जाजानाय बर' आइजोदो, बेनिफ्राय उदय राभा बिसोर माबा मोनसे नांलायदोंमोननो। ओमफ्राय हरावनो माने बे लांसुनियाया साला हारामिया जोंनि बर' हारिखौसो बुथारबाय आरोना बियो। माने बेबायदिनो हरनि 8टा बाजायाव फैनानै माने बुथारदों आरोना। माने फार्स्टआव गाज्रि मावदो, बेनिफ्राय गोदनाखौ हाना बुथारदो आरोना। दा निउसाव नुनाय बायदिबा दा सानफा एफा जि गाज्रि नुनाय जाबाय, माने निउसखौनो मोजां नुथारला आरोना। आङो जि भिडिअ नायो, जि निउस नायो, दा खालि बुथारनायल', जोंनि बर' लाइमोनखौ किडनेप खालामनाय, जिनाहारि खालामनाय बेफोरखौ नुखाबाय थायो। दा बेनिखायनो जोंनि बर' लाइमोनजों लोगोसे जोंनि बर' आइजो जिबायदि मादैमोनखौबो आं बुंहरो, सोरनिबा आखायाव बेबायदि बोलि जानो लागा जेबो कुनु खोथा गैया। नोंथांमोना माने जोबोद मोजां सेफआव था। आजिखालि गोबां लांसुनिया गाज्रि मानसि ओंखारदों आरोना। जोंनि काजलगाव साइड, क'क्राझार साइड बेफोरथिल' खोनागासिनो दोङो जाथायफोरखौ। सनितपुर साइडथिं आरो बांद्राय खोनाबाय दोङो आरोना, बुथार जाजानाय माबानाय होननानै। दायो पुलिसाबोथ' हमखाबाय, लांसुनियाखौ पुलिसा हमबाय बुथारनाय दायाव। दायो माबायदि नायबिजिरनायजों पुलिसा गोख्रों राहा लानाय जागोन बेखौ उनावसो नुनाय जासिगोन। जिहेतु न'खरनि मानसिया गोख्रों राहा लाबाय आरोना, पुलिसनि आखायाव गथायहरबाय। जोंनि बर' हारि खायसे बेबायदि बिसोर बासिबाय थादोंलै, गुबुन हारिबा जेबो बासिनाय नंलामोन। जोंनि बर' हारिफोरा जेबो एक्सन लायाना, गेदेरफोरा माबा मोनसे सोरखौबा जिनाहारि खालामदो, बुथारदो, जेबो एक्सन लाया आरोना। माने ओरैनो हेंगारो, जेल जाहोगोन, 2 माह 3 माह थानानै ओंखारबोगोन बिसोरो आरामसे मिनि जेल सिङाव आरामसे मोजांसो मोनगोन बिसोरो, दालि ओंख्रि जानानै माने ओंखारबोगोन आरामसे अमा बुन्दा बायदि। जोंनि बर' समाजाव जोंनि बिटिआरनि सरकारफोरा जेबो खालामनो रोङा नालाय बिसोरखौ आंनि बायदिबा फासिनि होनांगौ आरोना। बिसोरखौ फासिनि दाबि खालामनांगौ न'नि मानसिफोरा। साला गथ' गोनां बिमाखौ बुथारदो, दा बेफोर गथ'आ मा खालामनांगौ जाखो देलाय? आलाय सिलायनो आयौ थोथस, दा जोबोद दुखुनांथाव होनना बुंजागोन। बेबो जोंनि बर' हारिया नङा आरोना, गुबुन हारियासो बुथारबाय थादो गोबां सिगांनिफ्रायनो। बर' हारियाबो बर'जों बर' जानाय दोङो, नाथाय जोबोद खम। गोबां खोनानायानो जाबाय जोंनि बर' हारिखौ बुथारनाय गुबुन जाथिफोरा। थिग बेबायदि जोंनि बर' हारिया मालाबा बुथारनो हादोंना सोरखौबा, गुबुन जाथिखौ हाया, मालाबाबो हाया। आरो जोंनि बर' हारिया सोरखौबा माबा मोनसे दाय मावोबा बेखौ गुबुन हारिया गोख्रों राहा लायो, माने ओरैबायदि साजा होयो, माने फिन खेब दाय मावफिनै बायदि साजा होयो। नाथाय जोंनि बर' हारिफोरा बेफोरखौ मानो साजाखौ मोजां मावनो रोङा आरोना। माने मोनथिखायो गासैबो माबायदि साजाखौ माबायदि होबा बियो फिन खेब मावफिननो हाया। बेफोर साजाखौ जोंनि बिटिआर सरकारफोरा जेबो मोनथिया आरोना, जेबो खालामनो रोङा जोंनि मानसिफोरा। आरो जोंनि न'खरनि मानसिफोराबो जेबो माने जोंनि बर' हारिफोरा अननाय थायो आरोना। जोंनि बर' हारिफोरा गोबां अननाय थायो। सोरबा सासेया दाय मावबाबो
ओरैनो हेंगारो आरोना माने होगोन ओरैनो जेल होगोन बोसोरबो थाङा आजिखालि जेलाव बोसोरबो होआ 2 मास 3 मास बेबायदिनो थानानै फैयो आरोना जिनाहारि खालामनायबाबो आरो बुथारनाय केसबाबो बेबायदिनो 2 मास 3 मायावनो हेंगार हरो आरोना माबा मोनसे खालामनानै खिन्थु जोंनि बर' हारिफोरा बेखौनो बुङो आरोना बेंग्रा बेंग्रि होनना बुंनाय बेनो जोंनि बर' हारिफोरा जेबो डेभेलप जानो रोङाखै बेनिखायनो गाग्लोबजाबाय दोङो गुबुन हारिफोरजों दायो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आं लोगोफोर आङो दायो लामाथिं एसे बेरायनो फैदोंमोन आरोना दे होमबा लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय सर्ट आपडेट होनाय जाबाय दा गोबां मानसिफोरा जोंहा गोबां जोंनि बर' समाजा कियारै थाबानो जाबाय रावनिबो आखायाव गावनि जिउखौ फोजोबना लानो नाङा मोजाङै थाबानो जाबाय आरोना जोंनि बिबुंथिया बेनो दायो आं लामायावसो भिडिअ बानायदों लोगोफोर लामाथिं एसे मर्निं नालाय एसे थाबायबाय आरोना दा भिडिअ बानायनाय जाबाय बेकग्राउन्डफोराव माबायदि खोनाखो गाज्रि खोनाखोबाबो दा सान्दुंबो फैबाय जोङो सान्दुंजों बोरैबा नुदों भिडिअखौ रेड कालार गोजा नुदों आरोना दा बेनोसै आङो जास्ट नाव दासो सिखारना फैनानै भिडिअ बानायखाबाय बेनोसै आंबो आपडेटआ नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थेंक इउ स' माच न'आव थांगासिनो आङो दायो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय दा नै ससेखौ आं ब्लग बायदि बानायना होबाय आरोना दलङाबो नै डेन्जारखा आरो जोंना दलङा फाल्थु दलं अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जामारबाय लोगोफोर आङो दायो न'आव मोनफैबाय माने न'आव मोनफैसिगोन आरोना दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन भिडिअखौ गोबां शेयार खालामनांगौ नोंथांमोना शेयार खालामा आरोना गोबां शेयार खालामनांगौ ओमफ्रायो चेनेलाव सोरबा गोदान फैदोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लाइक कमेन्ट होनो दाबाव मोजां मोनदोंबा आरोना सोरबा आपडेट्स भिडिअ नायनो मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय ओमफ्राय आपडेट्स भिडिअ मोजां मोनाबाथ' नोंसोरनि खोथा स्किप खालामनो हागोन भिडिअखौ खौरां नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन मोजां मोनदोंबा आरो मोजां मोनाखैबा नोंसोरनि खोथासै मा बुंबावनो दा बेनोसै आरोना थाबैनो 50K साबस्क्राइब खालामनायाव लोगोफोर नोंसोरनि अननायाव 30K साबस्क्राइबा कमप्लिट जाबाय दा थेंक इउ स' माच वेलकाम आरो खदायबो आंनि चेनेलाव माने बेबायदिनो हाबफैबाय था आरो गोबां अननायखौ होबोबाय था आरोना नोंसोरनि अननायजों 30K साबस्क्राइब जाबाय दा आसा खालामदो 50K 100Kआ थाबैनो थांगोन होननानै थेंक इउ स' माच नाथाय भिउआसो आजिखालि एसे खम फैबाय थादों आंना नोंथांमोना भिडिअखौ नायथाराखै नटिफिकेसना थांनो थाखाय कमेन्टआव फोरमायहर आरोना दा बेनोसै भिडिअआ थेंक इउ बाय बाय